हेलौ आंनि आंगोनि आंगो बर' रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ दिनै आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे फिन खेबसेबाव हरबाय। दिनै आं खोथाखौ बबे मोनसे खोथाजों माबोरै जागायजेननो साननानै मोनाखै। थारै जोंनि बर'नि गेजेराव मा सुनि हाबफैमारखो बे बिटिआर एकर्ड जानायनिफ्रायनो दिनै आङो गिबियावनो बेखौनो आङो बुंनो सानो बिथां प्रमद बर' सार नोंथांखौ जोङो सार होननानै एसेबां सिबियो। नोंथाङा दि जेरैबायदि बर' बिमानि मेगननिफ्राय मोदै बोहैहोगासिनो दङ बेनो नामा खान्थि सक्तिया? नोंथाङा बै समाव बुंदोंमोन ना आंनि थाखाय खामानिखौ मावाखै हारिनि थाखायसो खामानिखौ मावदों। बे खोथाया बहा थांखो? दिनै मानो नुजाथिनो हायाखै बै जायगायावहाय? दिनै मानो बिदि खालामखो? नोंथांनि दिनै आखाइ गैयामोनबा नोंथाङा बर'नि जानानै सरकार सालायगिरि जानानै जुदि फंसेबो बाथ्रा मानो बुंनो हायाखै सरकारखौ? दिनै सरकारा जोंनि हारिखौल' मानो नोजोर होखो? माबायदि नोजोर होनो हाखो? बे नोंथांमोननि सायावसो ना। नंगौ जों दिनै फिसा फिनला दिनै जों बाथ्राखौल' बुंनो हागोन। दिनै जों हारिखौल' अननो रोंदों। नाथाय जोङो रावखौबो जेबो सहाय होनोबो हाया, जेरावबो थांनानै जों नायहैनोबो हाया। खिन्थु जों बायदि फिसा मानसिया गैयामोनबा नोंथाङा बै गोजौ लेभेलालागै दिनैसिम सहैनाय नङामोन आरो बे नोंनि मान गोनां मासिखौ नोङो मोननायानो नङामोन। जों फिसा जोंनि बर' समाज बर' गामि फिसानिफ्रायसो नोङो दिनै प्रमद सारा बेखिनि गोजौ लेभेलावहाय मोनहैनो हाबाय। दिनै मोनहैनो हानानै दिनै गावनि हारिखौ गावनि बिमा बायदि बिमानि गामिखौ दिनै मानो सिलिंखार खालामखो? बेबो जोंनि हारिनिसो। गोसोखांबानो माने बोरैबा मोनो माने। नाय प्रमद सार नोंथाङा एसेबां सिगांनि समाव जिबायदि बाथ्रा बुंबोनाय बे बाथ्राया दिनैसिम बर' बिमानि बर' हारिनि बर' समाजनि गोसोआव दाबो दङ। नों सानदों नामा बावबाय? रावबो बावाखै। नोंखौ दिनै मोजां सरकार सालायगिरि बै समाव नोङो गोदोनायाव आर'नाइखौ गाननानै गिदिर जौसाङाव थांनानै बुंहैदोंमोन आं हारिनि थाखायसो खामानि मावदों। दिनै अबे हारिनि थाखाय खामानि मावखो? जाय प्रमदनि लेनजाय प्रमदनि खि जाग्रा बिसोरो बुंनोबो हायो दा आंखौ जेबो रोङा। दिनै एन्ड्रइड मबाइल लायै इउटुब चेनेल खुलिदो बायदिसिना आबां जाबां गुदि बिजौ मिथियालासे बाथ्रा बुंलाबायो। बेफोरनि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैया। बिदि माने गोबां बाथ्रा साननो हायो दै जाय प्रमदनि लेनजाय प्रमदनि खि जाग्रा। नाथाय दिनै खोथाया बेनो जों जेबो रोङा, जोङो रावखौबो सहाय होनो हानाय पावार गैया। थेवबो बे खोथाखौ जों बुंनो हायो बा जोङो बर' फिसा महरै जों बुंनो हायो बा जोंनि गोसोआव जों दुखु मोनो। जोंनि हारिखौ बिदि खालामबाय थायोबा जोंनि हारिया बिदि नासयजानानै थाबाय थासिगोन नामा? बुंदोंमोन बिटिआर रेकर्ड जाबाय, खान्थि सुक्ति दाबाय। अबाव बोरो खान्थि सुक्ति? माने बे जाखिनि जेसेबांखि 300टा न'खरखौ दिनै सिफायबाय बेनि दुखुआ खुसिनि दिनै बै दैबानाजों हा खुरख्ला जानानै दिनै बेवहाय थाहैदों। अब्ला दैबानाया हा खुरख्लानायनि समाव बे समाव मानो बिसोरनो हा दख्लासेबो मानो होदियामोन? बे समाव हा दख्लासे होनायमोनब्ला दिनै बे हादानखौ सेफायनानै थाहैनो गोनां दिनै बिसोरा जेबो साननायानो फैनाय नङामोन आरो थाहैनायबो नङामोन। दिनै बेफोरबायदि सरकारा दायित्व लायैनि थाखायसो बेफोरबायदि जानांदों। बेखौ साननांगौमोन सारमोना। गुबुन हारियाबोथ' बिदि दङना, गुबुन हारियाबोथ' बिदि हादान सेफायना थानाय दङना। अब्ला मानो गुबुन हारिखौ नुवा? मानो जोंनि बर' हारिखौल' नुयो सरकाराबो? नाय प्रमद आरो फेरेंगा नोंसोर सानदों नामा हारिखौ बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैहोनानै सान्थि थानो मोनगोन? भाबनांगोन नोंसोरो। बुंबाय थायोबा खोथाया गोबां दङ, नाथाय आं बुंनोनो
माने रावानो फैया जादों आं थेवब्लाबो बेखिनि बाथ्राखौ आं दिनै लानानै फैबाय नोंथांमोननि सिगाङाव माबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंखांदोंबा आंखौ गावनि आंगोनि बर' इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय रायजोफोरनो गोजोनथों जै बर' हारिनि